Alternative Party of Bodoland Organizationआव आङो निमाहा बिदों बिथांमोना जुदि आंनि बुंनायाव आंनि थार बुंनायावबो जुदि गोरोन्थि साननानै जुदि दुखु मोनदोंब्ला तेतियाहले आङो निमाहा बियो नोंथांमोना आंनि बुंनायनि सायाव एनालाइसिस खालामनानै आरो गावखौनो एनालाइसिस खालामखांनानै yes misunderstanding जाबाय ओरैनानै जादो बे आंनि बुंनायनि सायाव नोंथांमोना दैखांनानै लायो आरो आंनि बुंनाय बादियै जे पलिटिकेल पार्टी आरो आंजों आरो मिडियानि मानसिफोरनि हेफाजाबजों जाहाथे कुनु मोनसे गोरोन्थि साना कुनु डिफारेन्स साना बेखौनो आङो आंनिनो अर्गेनाइजेसन ओंखायनो आंनि अर्गेनाइजेसननि सायाव आङो गासैखौबो आंनि गोरबोनिफ्राय निमाहा बिनानै आं अनुरोध खालामनाय जायो जाहाथे जोंनि गेजेराव पार्टी बा अ पार्टी बा जिकुनु साংবাদিक बा मिडिया बेफोरबायदिनि सायाव जाहाथे जोंहा जेबो माबा थाया बोराबलायनाय गाज्रि मोनलायनाया जाहाथे थाया बेखौनो आङो नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय